उदालगुरियाव रंजालि बैसागु बोथोरनि लोब्बायै खाम आरो खुरिलि दामजु रानदों। दिनै उदालगुरि जिल्ला हरिसिंगा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय 1 नं साबखायथि गेवलां लांगोना फोथाराव आगु बैसागु फालिथायजों लोगोसे बियाबनि सिङाव थानाय गं 25 गामिनो खाम आरो असमिया राभा हारिनि रायजो राजाफोरनो गं 24 खुरिलि राननानै सुबुं अनसायनि खामानि मावदों एमसिएलए सन्जय सरगियारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि भिजुएल नेलसन दैमारी, बेरगाव जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि सुख्राम बर', उदालगुरि टाउन कमिटिनि मासिगिरि राकेश बर' बिथांमोनजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरखौबो बे आगु बैसागु फालिथाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आगु बैसागु खुंनाय बेनिफ्राय खाम राननाय आरो बेजों लोगोसे जोंनि राभा बिमा माहारि आरो असमिया बिमा माहारि बिथांमोननोबो खुरुलि होननाय मोनसे मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट बेखौ राननाय हाबाफारि जों लादों। खाम राननाय आरो आगु बैसागुखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो जागायजेनदों। देग्लाय नैथि खेब आरो बेनिखायनो देग्लायबो जोङो जोंनि बर' रायजो राजा बिथांमोननो 25टा गामियाव जोङो खाम रानदों आरो असमिया गामि आरो राभा गामि बे बिथांमोनखौ मिलायनानै 45टा जों खुरुलि रानदों आरो बेयो मोनसे बिराद मोजां मोनसे मेसेज थांदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि ओनसोलाव दिनैनि तारिखाव सान्थि परिबेस मोनसे फैबाय। दा बेनिखायनो फैबाय थानाय जे बैसागु बे बैसागुखौ जोंनि रायजो राजा साफ्रोमबो मोजां मोजाङै रंजा बाजा जाहाथे बिथांमोनाबो खुंनो हायो आरो बेनि थाखायनो बिथांमोननो नैबे जि दामनाय देनायनि जे आगजु आरो बेफोरखौ रानना होनाय जादों। ओंखायनो गासै 25टा खाम राननाय जाबाय, थारमाने 25टा गामि, बेनिफ्राय 45टा खुरुलि होनना बुङो। दा बियो 45टा गामि। दा बेखौ जुदि हिसाब खालामोब्ला 80टा गामिनो जोङो दिनै माने बैसागुनि मुङै बे दामनायनि जि इन्सट्रुमेन्ट आरो बे इन्सट्रुमेन्टफोरखौ जोङो होनाय जादों।